Hello friends, जोङो मिथा मुरि जानो नागिरदों लोगोफोर नायदो लोगोफोर आं बानलु देदों लोगोफोर बानलु देबाय बानलु बाथोन उनु नायदोब्रा इजा बाजैनि अमा फिसाखौ नायनोसै नै अमा फिसा जादों बाजैनिया मालाय टाका माबैसे जादोंमोनलै बाजै सयथामोन ना मासेया थैबाय अमा फिसा थ' मिथा मुरि जानोसै मिथा मुरिजों जानो दुन्दिया खानोसै बानै बाजैया खादों दुन्दिया बाथोन मोजां जादों दा दुन्दियाबो ना बाजै फैदो जाबाय बारा नाङा प्र प्लेयार कंकुरार पुश खालामदो आरोना गेम एकदम पाबजि होख्लायगासिनो दं आरो माखासे बेयावबो दं न' सिङाव पाबजि प्लेयारफोर नै कंकुरार प्लेयार ना कंकुरार ना मा होनो हा कंकुरार ना मा होनोमोनलाय मिथा मुरि खाजि जाग्राफोरा नै लोगोफोर बे मानो जाखो ओरैनो नोङो गयसि जानाङाब्रा बे आदै जोंबो आदै जाखोन्दा जोखोन्थि मोनजायाना बे आदै दिनखाबाय नै दिनखाबाय एलाय दुन्दिया लाबोदोंमोनथ' बेखौ आरो सुवाखै मानो सुदो लगायबाय लोगोफोर लगायदो जानोसै जानोसै हरदो माबा हरदो लायानो फिसाथार लाबोनायानो र' जाबाय आंना ओरैसो नांगौ न' नांगौ बाजै संख्रियाबो बाबखाबाय जि गोथाव जाखाबाय जाखावगासिनो दं जाग्राफोरा मालाय मादैया जाबाय नै गोथाव जादो दे जादो रायजोफोर जादो ओमफ्राय आं जानोसै जानो लुगैथारबाय बा होथारबाय साम'जों जानाया दाखालिबो दोनना गोथावसिन जादोंना जानोसै आं एबार जा गोथाव जाखादों आं फिसा हरबाय बाहाग लानानै आं फिसा गाव गाहान हाला गाहायाव थाबाय गोजोनफोर जाबाय आङो नै जाय जादों गावनि गोजानायखाय बेदरबा जाहोखायामोन आंबो नारें
cái này thứ hai nữa chứ Dunia nang dunia tu karena kan mudum lagi. Ya. Iya, mana tu nasi? Ni bisa aku siapa? Ini nari. Itu ini nari. Bunga itu lah kan itu. Kada ini. Wah, ơi lại. Ai ơi. Ai cô hàng. Thôi cô. Mà bà già phải đợi một dân nông lăn. Giờ vừa rồi. Ăn giả nữa đừng đi ăn chỉ có ăn chỉ có đừng phải ăn cho xe đơn. Bisa nu boleh, bisa juga ni, tak nak ni. Ini nama apa? Ganda. Kau nunggu jemput sana ke bi?就是咱那人。就是咱个咱们这个人。Kemudian hati-hati aku laba cari mau bilang musikan. Hut. Tapi dah. Mau bilang musikan tak agak sih ya. Sakit ye. Sakit sikit bi.